पुरि एवदों नै सनाफोर गथ'फोरनो टिफिनाव हरखांबाय दाना जों जानोसै पुला पुला साहाजों पुरि जानोसै नै जोंहा आलु भाजा लाबाय पुरि लाबाय नै साहा लाबाय लाल साहा जानोसै नै मर्निं मर्निं लोंबायानो नै सोरबा सोरबा आलासियाबो लोंबाय जाद' पुरिया मानो जादा त्रिसा जोंना बोरै जाखोहाय उल्था मोखांसो जाबाय त्रिसा ओरैनो हरदो मामि मैथा सायबाय नै सनाफोर नाजों जानोसै ना फिसाजों साहाजों पुरिजों हैनोसै नै मिस्ट्रिफोरनो मिस्ट्रि ना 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 ल लांबाय गावसोर गोजौआव उफुराव खाब' गोजौआव लोंहैसिगोन बिसोरो मैथायाव होनसै बाजारनि गुरनायसो सनाफोर जोंना न'नि गुरनाय नङा बाजारनि गुरनाय नाजों दैजों ग्लाब ग्लाब गोदौ होग्रोबाय नै सनाफोर दानिया जोङो मैथाखौ गारस'ना होनसै दसेनो रबसिगोन ना बाथोन देबाय खावसे बेखौनो बाथोन देबाय बाथोनबा गोथाव मोनो मैथाजों जाबायानो खांसै बाथोनाबो पुरा टेस्टि जाखाबाय सामब्राम दुन्दिया होनानै सामब्राम गुफुर जा बुरजा बुरजा नांखागौ नै सनाफोर जोंना थौसियावबो दंबावोसो नै मोनबायानो जोंना नै ओंख्रिया सनाफोर ओंख्रिया बिराद टेस्टि जाखाबाय एसे दै रानहोनोसै दै रानहोनानै खांनोसै न'नि दैयाव गुरनानै मोननाय सारनानै मोननायबालाय बिराद बांसिन टेस्टि जागौमोन दा बाजारावसो गुरनानै लायनाय नालाय गोथावबाबो एसे आलादा जायो खांसै दसे थानानै एसे जबबावथोंसै ओंखाम जानोसै नै आंहा सनाफोर नै सबायजों ना गोरानजों मैथाजों नाजों दहाय संनाया सबाय बिमा एवनाय ना सुसुरि बानायनाय गोरानखौ ना बाथोन बुद एवनाय बानलु लाबाय दै लाबाय जानोसै स्टार्ट खालामसै दे सनाफोर नै जानाया स्टार्ट खालामसै आंहा नै थोरसियावनो लाजोब्बाय दिनै प्लेट लाबाय थायासां जोंना गामिनि जानाय नालाय जेरैबो माबायो सोलियो सनाफोर होनसन हन्थ्र'सो जाथारोहाय मादैया बुंनायानो गोदाव सोरावसो जाथारो एखमबा होमबाबो नायलांदो दे सनाफोर जानायखौ स्टार्ट खालामसै अन्नानै भिडिअखौ जोबजासिम नायदे सनाफोर मादैया दाबो गेजेर खन्द'आवनो दंथारो जेबो जायाखै सोरबाफोर गोदानाव हाबदोंबा आंनि भिडिअआव साबस्क्राइब खालामना हर दे सनाफोर स्टार्ट खालामसै
खालि खालि मोनजायोना एसे बे ना गोराना सबाइ बिमाबो जि दै सोलोंबाय आंहा मोननोसैबासो गोसोखांबायमोन मैथा जायोखौ सुसुरिया संख्रि जादों नामासो गुरनायनि लकेल मोनजाला नालाय जोंहा बाजारनिखौनो जासाबलाबायो सनाफोर गुरनोनो टाइम गैया नालाय ओंखाम जानाया जोब्बायानो सनाफोर बिदिनो मादैया जाबा दाजा लोगो मोनबाय थागोन मादैखौ नोंसोरबो अनलांदो मादैखौ नोंसिनि अननाय मोनबासो जोंबो जौगागोन सनाफोर दिनैनि भिडिअखौ आं एसेयावनो दोनथ'नाय जाबाय दे सनाफोर बाय बाय